बे मेथाइआ नै शुटिं जागासिनो दिनैनिफ्राय नोंथांमोना मथा-मथि आरो सानब्रै सानबा 6 दिनसोनि उनावहाय बे मेथाइनि नोंथांमोना भिडिअ एलबामखौ नुनो मोनगोन दिनैनिफ्राय भिडिअ एलबामनि शुटिं सोलिगासिनो बे मेथाइनि थांनाय बोसोरावनो ओंखारनायमोन मेथाइआ नाथाय थांनाय बोसोराव भिडिअ ओंखारासै देग्लाय भिडिअनि खामानि सोलिगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन साननैसो उनाव आसा फारियो नोंथांमोना बयबो नायगोन भिडिअखौ भिडिअनि बाथ्रास्रिया जाहैबाय मेथाइनि बाथ्रास्रिया जाहैबाय गुफुरै गावदां एक्ट्रेसखा दा बेखौ नोंथांमोना सार्च खालामना नायगोन साननैसो उनाव दे आं एसे खननोसै नोंथांमोन सिगाङावहाय खानायाव बिबार खोमायाव सना गुफुरै गावदां एक्ट्रेसखा मेथाइआनो एसे मटलबि टाइपनि आरोखि बाथ्राफोरा सेंग्राफोर दे लागावना 1 2 3 1 2 3 1
gargena Subi dapat belala gargena